खुलुमबाय नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअआव बरायबाय नोंथांमोनखौ। दिनै नोंथांमोना नुनो मोनदों जोंहा एबसुआ गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव आरो खनसेबाव मावफुंजायै दफाफोरनि थाखाय बिथांमोना सोमावसारफिनदों। सोमावसारफिनदों। जोबोद मोजांनि बाथ्रा, जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जुदि एकर्ड खालामखांनायनि उनाव आखरे जुदि बैफोर दफाफोरा मावफुंजाया अब्ला एकर्ड खालामनायनि जेबो ओंथियानो गैया। ना मानो? जुदि एकर्ड खालामनायनि उनाव सोमावसारफिननानै आरो बै एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ जुदि बिबाय थानांगौ जायोब्ला, इमप्लिमेन्टेसन खालामनानै होस्रिखावनांगौ जायोब्ला अब्ला बै सोरखारखौ मा होननानै बुंनो? अब्ला बेबायदि हादोरनि खुंगिरिफोरखौ मा होननानै बुंनो? दिनै समाजा, दिनै बर' रायजो राजाफोरा एसेबां मानि थै गोलोमदै बार अखा सार अन्थाइ बेफोरखौ नेवसि बिथांमोना बर' हारिनि थाखाय, बर' समाजनि थाखाय, बर' रायजोनि थाखाय, बर' आलादा रायजोनि थाखाय बिथांमोना सोमावसारदोंमोन। गारि मटर हाबजायै गामि खलानिफ्रायबो बिथांमोना फैनानै बड'लेण्ड आलादा रायजो दाफुंनांगौ होननानै बिथांमोना सोमावसारनाय बैफोर फिथाइया दिनैसिम जाफुंजायाखै। दिनै 2020 मायथाइयाव सुक्ति खालामनानै फैबाय, नाथाय सुक्ति खालामखांनायनि उनावबो दिनै बर' हारियाव, बर' समाजाव गोजोन पिस एबा गोजोन फैनानैबो जोंनि जायगायाव दासिमबो सरकारा मावनांगौ, भारत सरकारनि मावनांगौ इमप्लिमेन्टेसनफोरा दिनैसिम जाफुङाखै। नंगौना नङा? अब्ला एकर्ड खालामनाया मानि थाखाय एकर्ड खालामनाय जाखो? मावफुंजानांगौनि थाखायसो एकर्ड खालामदोंमोन ना मावफुंजायैनि थाखायसो एकर्ड खालामदोंमोन? अब्ला बैसोरनि थै गोलोमदै गारनानै राजा लामा होबथानाय, रेल लामा होबथानाय, जों बर' निखावरि सुबुंफोरा फैनानै अनसायफैनानै बर' आवगायलांनांगौ, बर' हारिया बड'लेण्ड रायजोखौ मोननांगौ, बै डिमान्डआ दिनैबो जाफुङाखै। BTR एकर्ड खालामदोंमोन, नाथाय रायजोफोरा सानदोंमोन बड'लेण्ड मोनगोन होनना। रन्जन दैमारि सारा बुंदोंमोन आजीवन जेलत थाकुंते बड'लेण्ड হৈ যাব। মই जेलते थाकुंते बड'लेण्ड হৈ যাব होनना बुंदोंमोन। नाथाय दिनैसिमबो DR नाब्ला सारा जेलनिफ्राय उदां जायाखै, उदां अख्राङाव फैयाखै। दिनैसिमबो बर' रायजो राजानियाव बिथाङा फैनांगौमोन। जेलनिफ्राय उदां जानानै बिथाङा बर' रायजो राजाखौ सिबिगौमोन, बर' रायजो राजानि थाखाय खामानि मावनांगौमोन। दिनै बिथांनि बैसोआ रबलांबाय थादों बोसोर बोसोर। दिनै बिथांनि बैसोआ सानफा एफा बारायलांगासिनो दङ। बेखायनो बर' रायजो राजा समाजा लुबैयोमोन बै एकर्डजों लोगोसे DR नाब्लायाबो उदां जानांगौ होननानै। DR नाब्लायाबो उदां जानानै पलिटिक्स गेलेनो मोन्थाय दंमोन। मोनदों नागालेण्ड मिज'रामफोराव जितुनिखि अस्त्रकारि हंग्राम खालामग्रा बिथांमोना, लिडारमोनानो दिनै पलिटिक्स गेलेनानै बिथांमोना मिनिस्टार जानो हादों, MLA जानो हादों, MP जानो हादों, चिफ मिनिस्टार जानो हादों। नाथाय जोंनि एकर्डआव जोंनि दैदेनगिरि, जोंनि लिडारफोरानो जुदि बै दैदेनगिरिखौ जुदि उदां खालामनो नाजायाखैबा, एफामानि सुक्ति खालामनानै मोनथाम सुक्ति खालामनायावबो जों थगायजाबोबाय। सोरनिबा लिडारनि कनस्पिरेसियाव जों गबबाय, जों थगायजाबाय। जों मोनफुंनांगौ जिथुनिखि जोंनि मोनथाय जों बेखौ मोनफुङाखै। दिनै खायफा लिडारफोरा गोजोननाय दंमोन BTR सुक्तिजों। दिनैसिमबो बर'फोरनि साननाय बायदि बै एकर्डआ जायाखै। बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारखौ आरोबाव खनसेबाव बड'लेण्डनि चिफ मिनिस्टार हिसाबै बिथांखौनो सायख'नानै बिभिन्न रायजो राजाफोरा, बिभिन्न जनजाति मानसिफोरा भट थुनानै बिथांखौ सायख'फिनदों। मानो सायख'खो? दिनै बै बर'फोरनि सिमांखौ जाफुंहोनांगौ थार मोनथाया, बै बर'फोरनि थार मोनथायखौ जुदि मोनहोनांगौबा
जोंनाव मोनसेल' सिंस्रि दं बै सिंस्रियानो जाबाय अल बड' स्टुडेन्ट इउनियन अल बड' स्टुडेन्ट इउनियना मोनसे पुराना जों जन्म जायैनि सिगांनो बे दाफुंजानाय बर'फोरनि मोनसे आफाद बे बर'फोरनि आफादानो दिनै बर'फोरखौ सिनायथि होबोदों बर'नि जौगानायनि खामानि मावनो थाखाय पलिटिशियान्सफोरखौ बिथांमोनानो बिथोन होबोदों पलिटिशियानफोरखौ लामा दिन्थिदों थानांगोन जेब्लानोखि बड'फा उपेन्द्रनाथ बुंलांनाय सोदोबा मालाबाबो फेलें जानो हाथों बर'फोरा मोननांगौ आलादा रायजोखौ मोनखानांगोन जेरैखि जाया बर'फोरा मोननांगौ आलादा रायजोखौ मोनखानांगोन आरो जेब्लासिम मोना अब्लासिमहालागै सोमावसारबाय थानांगोन जेब्लासिमलागै मोना अब्लासिम बुंबायानो थानांगोन जेब्लासिमहालागै मोना अब्लासिम होस्रिखावबाय थानांगोन राजा लामा हक रेल लामा हक दिल्लीनि जन्तर मन्तर हक जेरावखि जाया जों मोनसेल' सुर बोनांगोन बे मोनसेल' सुरानो जादों बे मोनसेल' मोन्थोरानो जादों बड'लेण्ड आलादा रायजो बड'लेण्ड आलादा रायजोआ जोंनि जन्मगत मोन्थाय बियो जोंनि हायावनो जुदि जों गादब जायो जोंनि हायावनो जोङो जोंनि रायजोआवनो जुदि जोङो डमिनेट खालामजायो बेयो मालाबाबो सहायथाव नङा आरो बेखौ मालाबाबो सहायनानै लानो हानाय नंगोन जोंनि जेसेबांनाखि ट्राइबेल जनजातिफोर दङ संकसनिफ्राय सदियासिम जोंनि बे सिमाङै जाना थायोब्ला जोंनि इयुन जेनेरेसनफोरा जेबो खामानिखौनो मावनो हालांनाय नंगोन बेखायनो जोंनि डिआर नाब्ला सारखौ लाबोनांगौ उदां अख्राङाव आरो दा एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना दिनै सोमावसारफिनदों मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों जोंनि जा जालांनाय थानाय जा एकर्ड जा मोननांगौ मोन्थाय बेखौ दिनैसिमबो भारत सरकारा इमप्लिमेन्टेसननि थाखाय जेबो खोथाखौनो सानाखै 5 बोसोर जाबाय बै एकर्डआ दिनै 5 बोसोर जानायनि उनाव दिनै बिथांमोना बर'फोरनि जिथुनाखि बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनायनि खोथा दंमोन बे बर' कसारि अट'नमास काउन्सिला दिनैसिम आखरे मोनसेबो जाफुङाखै अब्ला साननानै नाय भारत सरकारा जोंनो ललिपप हरदों बे ललिपप BTR खौ लानानै जों गोजोननाय मालाबाबो लानो नाङा बे मोनसे चक्लेट सब्लुर बियो जोबलांगोन 5 बोसोरावनो जोब्बाय भारत सरकारा होनाय बै ललिपपजों जों बुरखाय जानो नाङा जोंनि थांखिया जानांगोन बड'लेण्ड आलादा रायजो दिनै आसामनिफ्राय गुबुन स्टेट जालांबाय निउ स्टेट बानायलांबाय मेघालया स्टेट जालांबाय मणिपुर मिजोराम नागालेण्ड अरुणाचल प्रदेश दिनै आलादा बिथांमोना रायजो दानानै सुखियै गोजोनै गावनि थामोनथानि थाखाय खामानि मावलांनो हादों गावसोरखौ जौगाहोनो हादों गावसोरखौ सिनायथि होनो हादों We belongs to Arunachal Pradesh. We belongs to Meghalaya. नाथाय जों मा बुंनो मात्र दाफुंजानांगौ आलादा बड'लेण्ड रायजो बेनोल'सो खोथाया आरो दिनै हाग्रामा महिलारि सार फैनायनि उनाव आन्दलनाबो सुरु जाफिनदों आरो बेयो जोबोद मोजांनि खोथा जों बेखौनो नागिरखादोंमोन अल बड' स्टुडेन्ट इउनियन आरो जेसेबां बर' रायजो राजाफोरनि दानाय आफादफोरा खौसे ज' जानानै जोंनि मोन्थायनि गोहोखौ जों बिगोन होननानै जों बर' रायजो राजाफोरा खायसे बेखौनो साननानै दंमोन बेखौनो साननानै BPFनो भट थुदों बिसोरो ओंखारफिननांथो आरो मोनसे गोख्रों आवाज दैखांफिनथो होननानैसो नोंथांमोना गाज्रि दामोन सप्तानि नङा राजानि गाद्दिखौ नुनानै लुबि जानो नाङा राजानि गाद्दिखौ नुनानै जोङो गावनि बर' फिसा सोरबा सोरखार सालायबाय थानायखौ जों मेगन सानो नाङा दिनै प्रमद बर' सारा 5 बोसोर सालायलांबाय जों मालाबाबो मेगन सायाखै
जों मालाबाबो गाज्रि राव बुंफेराखै। जोंनि आइ आफा बिदा फंबायमोना खायसे प्रमद बर' सारनोनो UPPL नोनो भट होदों खोमा। नाथाय गुबुन हारिनि मानसिफोरा होनानै देरहाहोदों हाग्रामा महिलारी सारखौ। आरो मोजांबो जादों। मोजांबो जादों। दिनै बेनि जुरियै प्रमद बर' सारा दिल्लीसिम फैदों। दिनै बेनि जुरियै प्रमद सारा दिल्लीयाव फैनानै जानानै थांनाय बे एकर्डनि खोथाफोरखौ बुंफ्रुदों दिनैसिम मानो जाफुङाखै होनना। जुदि बे सरकाराव जिरायबाय थानायमोनबा भारत सरकारखौ लेटारल'सो लिरबाय थागौमोन। भारत सरकारखौ लेटारल'सो लिरबाय थागौमोन। आरो बै लेटारखौ नायगोन नाया कुनु गेरेन्टियाथ' गैखाया। आरो बै दफाफोरखौ मावफुंगोन मावफुङा प्रमद बर' साराबोथ' बुंनो हाया। बिनिखायनो बर' रायजो राजाफोरा मिथिनानै बुजिनानै भारत सरकारनि जिथुनाखि बै ललिपप होनानै फुस्लायनानै दोननाय बर' समाजा बेजों गोजोननाय गैया। बेखायनो बर' समाजफोरा नागिरो आलादा रायजोखौ। आरो बे आलादा रायजोखौ दाफुंनांगौआ जों बयनिनिबो सोरबा BPFनि नङा, सोरबा UPPLनि नङा, सोरबा एबसुनि नङा। गासैबो समस्त बर' जातिफोरजों ज' जानानैसो लोगो नांनानैसो जों बड'लेण्डखौ डिमान्ड खालामनांगोन। आरो खनसेबाव जेब्लासिमहालागि जोंनि जिउआव जेब्लासिमहालागि जोंनि देहायाव हां थागोन, जेब्लासिमहालागि जोंनि देहायाव बार दङ अब्लासिमहालागि जों होस्रिखावनांगोन, बुंनांगोन वी वान बड'लेण्ड। बबे हेड दा खालामदै लोगोफोर। रावखौबो बुंदों गाज्रि खोथा दा बुं। रावनिबो सोरनिबा आफादखौ गाज्रि खोथा दा बुं। सोरबा BPF सोरबा UPPL मालाबाबो गाज्रि कमेन्ट दा लिर। बुंखादों बयनिसिमबो बयबो मोजां, बयनिबो थाखाय मोजां। आरो बयबो आफादखौ गासैबो आफादखौनो बर'फोरनो नांगौ। बेखायनो बयखौबो मोजाङै रेसपेक्ट होनानै रायज्लायनो सोलों। जों गावजों गाव रेसपेक्ट होनांगोन। दिनै दिपेन बर' सारमोना बिथांमोना आन्दलन खालामफैदों मोजांनि खोथा। दिनै बै जों आन्दलन होनो जों बेखौनो लुगैफिनदोंमोन। जुदि भारत सरकारा खनले थगायबाय थायोबा बै एकर्ड एप्लिकेशनखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामा भारत सरकारा अब्ला बिनि जुरियैनो जोङो आलादा रायजोखौबो डिमान्ड खालामफिनो आरो जोंहा खाबु मोनगोन। बेखायनो बुंदों जों बेयो मोनसे ट्रेलार। दा बे मोनसे ट्रेलार दिल्लीयाव जा दिन्थिहैदों बे मोनसे ट्रेलार। आरो दा 6टा जातिनोफोरनो ST होनायाबो बे मोनसे जोंनि सुबिदा। बे सुबिदाखौ लानानै बर'फोरा जिमानखि ट्राइबेल जनजातिफोर दङ बेफोरखौ खौसे लाबोनानै मोनसे स्टेजाव लाबोनानै जोङो जोंनि मोन्थायखौ बिख'ना लानो थाखाय जों रोंनांगोन। जोंनि डिमान्डखौ जों बुजिनो रोंनांगोन। दिनै बाहेराव तेलेंगाना हादोरा माबायदि दाफुंजानाय, दिनै झारखान्डआ माबायदि दाफुंजानाय, बेबायदिनो जोंबो दाफुंनानै लानो रोंनांगोन। गिनाय गैयै सान्दुं अखा नेवसिनानै बिथांमोनाबो सोमावसारनानै बेसांबा बोसोरनि उनाव आलादा रायजो दाफुंना लानो हादों तेलेंगाना। भाषा मोनसे रायलायो बिथांमोना आन्ध्र प्रदेश आरो तेलेंगाना। रावा मोनसेयानो बिसोरनिया तेलुगु रायलायो बयबो। नाथाय थेवबो कालचारनि थाखाय जानाय लोंनाय फुड हेबिट बेलेग ट्रेडिशनेल बेलेग बेनि थाखाय बिथांमोना आलादा रायजो सोरजिनानै लानानै दिनै बेसेबांबा आवगायलांगासिनो दङ। भारत सरकारनिफ्राय लुगैया बिसोरो। भारत सरकारखौ बिसोरो उल्टासो फानहरो। भारत सरकारनो बेसेबांबा करोड़ थाखा फानहरो। भारत सरकारनो बिथांमोना कन्ट्रिबिउसन होदों। जों जाबाय थानाय जादों। जों बेखायनो जाबाय थाला जों। जोंनो नांगौ आलादा रायजो। जोंबो भारत सरकारनो भारत हादरनो जोंबो कन्ट्रिबिउसन होगोन। जोंनि थांखिया बे जानांगोन। खुलुमबाय लोगोफोर। बाय बाय। जय हिन्द, जय भारत, जय बड'लेण्ड। बाय बाय। गोजोन्थों। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबाबो भिडिअखौ शेयार खालाम। गोजोन्थों। खुलुमबाय।